खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। थिखादारनो रां होयैनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सोरखारखौ सोंखारिदों। कटन मुलुगसोलोंसालिनि मावफारिया थैनायनि बागै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। मेघालयआव बांलादेशनि नोगोरारिफोरखौ ग्रेप्तार खालामदों। मर्निं वाक खालामनाय समाव आरजेडी दैदेनगिरिखौ गुलि गावदों। मेथाइ रोजाबगिरि भानुमति बंसियारिनि फाहामथायनि थाखाय रांनि मदद नागिरदों नखरा। दुर्गा फुजा फालिथाया सौफैनायनि गेजेरावनो गुवाहाटीआव सिखाव खावनायनि दोहौ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया आसाम सरकारखौ सासे थिखादारनो थाबैनो रां होनो बिथोन होदों, जाय थांनाय 2 बोसोराव आबुङै मावफुंनाय खामानिनि थाखाय मोननांगौ रांखौ मोनाखै। बे बिथोनखौ थिखादार ऋषि गुप्ताजों दाखिल खालामजानाय मोनसे आर'जलाइखौ बिथा खालामदों, जाय फरेनार ट्रिब्युनेलनि थाखाय आबुं खालामनाय खामानिजों सोमोन्दो थानाय बिलफोरखौ होनो हायैनि थाखाय सुस्रांनो खावलायदोंमोन। थांनाय बुधबाराव सासेल' बिजिरगिरिनि बेन्चआ सोरखारनि राङारि सामलायनायाव फारागथिखौ दिन्थिनानै रां होनायखौ हगारनायाव फेलें जानायनि थाखाय सोरखारखौ सोंखारिदोंमोन। बिजिरसालिया बुंदोंमोन दि जेराव गोबां सोरखारि मुलाम्फा मोनग्रा बिथांखिफोरनि थाखाय जेबो जाहोन गैयाजासे स्किमफोर होनाय जादोंमोन, नाथाय मोननांगौ रांफोरखौ ऋषि गुप्ताया मोननो हायाखैमोन। गुप्ताया आर'जलाइखौ दाखिल खालामनायनि उनावनो बिजिरसालिया रायजो सोरखारखौ 30 सेप्तेम्बरनि सिगांनो मोननो गोनां रांखौ हरनो बिथोन होदोंमोन। मख'नो गोनांदि बावैसो मोनसे हियारिंनि समाव रायजो सोरखारनि उखिला नखर आरो राजखान्थियारि बिफाननि नेहाथारिनि गांसे लाइजामखौ मुंख'नानै बाथ्रा बुंदोंमोन, जेराव गोबाव खालामनायनि जाहोन महरै थोजासे रां बावजा मोननो हायैखौ दाबि खालामदोंमोन। बिजिरसालिया बेनि बागै बिजिरनो आरो बिथोनफोरनि मानिनायखौ रोखा खालामनो थाखाय 20 नबेम्बरनि थाखाय मोनसे उननि हियारिं थि खालामदों। थांनाय बुधबाराव जराबादआव मोनसे लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय कटन मुलुगसोलोंसालिनि मावख'नि सुपारिनटेन्डेन्ट ध्रुबजित बर्मननि थैनाय जाथायखौ लानानै जराबाद ट्राफिक पुलिसआ जाथायजों लोब्बा थानाय ट्राकनि सालायगिरि उत्तम खारजेखौ हमनायजों लोगोसे NL01 AH2789 नम्बरनि ट्राकखौ जब्द खालामनाय जादों। पुलिसआ गारि सालायगिरिखौ आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय जाब्रबथाय जानाय थावनिसिम लानानै थांदों होननानै मिथिनो होदों। बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय गुबुन मोनसे कन्टेनार ट्राकखौ सिलचराव जब्द खालामनाय जादों आरो आनजादनि थाखाय जराबादआव लाबोनाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला बे जाथायनि बागै आबुङै बुथारनाय ना नंगुबै जाब्रबथायमोन नैथि गारिखौ आनजाद नायखांनायनि उनावसो रोखा जागोन होननानै मिथिहोदों। बेनि सिगां बुधबाराव गुवाहाटीनि पुलिस कमिशनार दिगन्त बराया गिबि नायबिजिरनायाव बर्मननि थैनाया मोनसे लामा जाब्रबथायमोन होननानै बुंदोंमोन। मख'नो गोनांदि ध्रुबज्यति बर्मनआ तेजपुर फारसे थांबाय थानाय समावनो गंसे बाल्कार ट्राकजों उनथिंजायनिफ्राय सौग्रावदोंमोन आरो बे जाब्रबथाया फुंनि 7 रिंगासोआव जादोंमोन। जाब्रबथायनि उनाव बर्मन आरो ट्राक सालायगिरिनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बर्मनखौ गाग्लोबनाय आरो बुथारनाय जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। मेघालय पुलिसआ सोनाब गार' हिल्स जिल्लायाव सा 17 बांलादेशी नोगोरारिफोरखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जादों। स्रोद संदाननायनि गेजेरजों बांलादेशनि नोगोरारिफोरखौ पुलिसआ सोनाब गार' हिल्सनि हाल्दिडेगन्सनिफ्राय फुलबारी फारसे थांबाय थानायावनो ग्रेप्तार खालामनो मोन्दों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राखौबो मिथिहोदों दि साननैसो सिगाङावबो खोला सालमारा मानकासार जिल्लानि हारसिङिमारि ओनसोलावबो गासै सा 12 बांलादेशी नोगोरारिफोरखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जादोंमोन। बेफोर जाथायनि उनाव सोरखारि मावफारियाफोरा आयेननि बेरेखायै सीमा बारबोनायनि सायाव
गोख्रोङै नोजोर होनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। बिहारनि मुंगेर जायगायाव बृहस्पतिबार फुंनि समाव राष्ट्रीय जनता दलनि दैदेनगिरि आरो हादाबसानि गाहाय नेहाथारि पंकज यादवखौ गुलि गावनाय जाथाया सोराङाव फैदों। बे गिख्रंथाव जाथाया सफियाबाद ओनसोलनि साखाथियाव फुंनि समाव मर्निं वाक खालामनायाव सोमजिनायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा गोब्राब हालोदाव पंकज यादवखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। जायगायावनो थानाय खौरांगिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला साथाम सुबुंफोरा फुंनि 5 रिंगासो समाव बाइकजों हरखाबै फैनानै गुलि गावनानै दोनलांदोंमोन होननानै मिथिहोदों। बे जाथायनि बागै एसपि राजेश कुमारा खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिखायाव गरथाम गुलि नांनानै जोखोम जानायनि जाहोनाव गंसे प्राइभेट नार्सिं हमाव फाहामथाय होनायाव दासान्दि खैफोदनि बायजोआव फैबाय। बे जाथायनि उनाव ओनसोलनि पुलिसफोरा गोख्रों जानानै दायनिगिरिखौ नागिरनाया सोलिगासिनो दङ। गोदै गारांनि बिगोमा एबा मेथाइ रोजाबगिरि भानुमति बंसियारिनि देहानि फाहामथायनि थाखाय रांनि आंखाल नुजाथिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मतिपुर अमरावती गामियाव जोनोम मोननाय आरो आथिखालाव चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजाराव जुलि जाहैनाय सानसे समाव एबसुनि देंखोमु 1-2-3 बादायलायनायाव मेथाइ रोजाबनानै मुंदांखा जानाय गोदै गारांनि मेथाइ रोजाबगिरि भानुमति बंसियारिया दायो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। नखरनि सुबुंफोरा जा एसे रां दङमोन गासैखौबो खरसा खालामनानैनो बेजोंनो हाजासे बेरामखौ नायदोंमोनब्लाबो दासिम मोजां थासारि फैयाखैसै भानुमति बंसियारिया। दायो साबसिन फाहामथाय होनो थाखाय मुम्बाइनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव लांनाय जादों। दा फाहामथाय होनायनि थाखाय गोबां रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनायखौ नखरनि सुबुंफ्रा फोरमायदों। बेनिखायनो भानुमति बंसियारिनि गोदै गारांनि मेथाइ खोनासंनानै मोजां मोनग्रा अनसायगिरि बर' रायजो राजाफोरनाव जा एसे अनसुंथाइ होनो हायो रांनि अनसुंथाइ हास्थायदों भानुमति बंसियारिनि नखरा। बेनिखायनो अनसायगिरिफोरा रांनि मदद हरनो थाखाय SBIN 0005243 एकाउन्ट नाम्बार 315676499937 नाम्बारनि अनजिमायाव दैथायहरनो हागोन। नङाब्ला आबुं मिथिनो थाखाय 9957878296 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन। गुवाहाटीआव दुर्गा फुजा फोरबोआ सौफैनायनि गेजेरावनो सिखावा खावनायनि बांलांनाय दोहौजों साया साग्लोबजानाय जाथाया सोराङाव फैदों। जायनि जाहोनाव थागिरि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। रिपर्ट बायदिब्ला सिनाय मोनै दुथांफोरा नोगोराव थानाय नखरफोरनि साखा खबनै आरो साखा खबब्रै गारिफोरखौ नोजोर होगासिनो दङ। मख'नो गोनांदि पानिकैती पुलिस थानानिफ्राय 800 मिटारल' गोजानाव थानाय आमगावआव सानै सन्देह गोनां सिखावफोरा जलाल आलीनि गंसे अट' भेनखौ खावनानै CCTV फुटेजनि गेजेरजों हमजादोंमोन। बे जाथायनि बागै पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो थांनाय मंगलबाराव पान्जाबारियाव आरोबाव मोनसे डाकातिनि खौरां मोननाय जादोंमोन। जेराव 6 माइल पान्जाबारि लामाजों गोथैसालि फोनांजाब लामायाव थानाय मोनसे न'आव हाबनानै डाकातिफोरा गंसे खिरखिनि ग्रिलखौ बोखारनानै बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ लानानै थांदोंमोन। बे जाथायनि बागै नखरा थाबैनो दिसपुर पुलिस थानायाव दायनि बागै फोरमायदोंमोनब्लाबो 24 घन्टा बारलांनायनि उनावबो पुलिसनि फारसेनिफ्राय जेबो फिननाय मोनाखैमोन। जायनि जाहोनाव रोखा सांग्रांथि गैयैनि थाखाय गोसो बायनो गोनां जादों। मख'नो गोनांदि बे एखे जायगायावनो AS 346232 नम्बरनि गंसे पालसार N160 मटर साइकेलखौबो सिखावा खावनानै लांनाय जादोंमोन। बै जाथायावबो पुलिसआ दायनिगिरिफोरखौ हमनो हायाखैमोन। बेफोर गिथावना जाथायफोरनि बागै थागिरि नोगोरारि सुबुंफोरनि गेजेराव रैखाथिनि फारसे जिंगा सिनायखौ नुनो मोनदों। जायनि जाहोनाव गोबाङानो गुवाहाटीआव थानायनि रैखाथिनि सायाव सोंथि दैखांदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।